할로기야 그러니까 어성고던 몽이야. 너 해 아이사너 함작을 칼게이버 칼디 증아로 따바사가 뭘 어버너 증 라른가네 나이디 따마 칼 라른가래 마노 따마 더 칼 나일라요 용하가요 살라요 정수돈가요 어버너 증 따마 칼 디사이 더이 파이마노 해 어버너 미로콩 사라콩 어버너세 증 나일라이 타이고 तिनी सालायो तिनी हिनलायो साबाक्सा सागो हिनबाक्सा हिनलायो कोना खोंया तोइकेयो अब न तिसाइ तयो खाइलाइ ताइ आखाइ जतो सिन्ता खाइते फले तिपरा बासालाइ हेन तिपरा रायो तंग तिपरा निसे मंगछा करेखा तिपरा निसे राजधानी गाना से करेखा नेता वाइसाम बासा चाइ बुमुं सिनसे अंतंग सियो कोना जा से क्षमता माइया जों आखाइ सबाय जाखाय आगे अंतर 오 라자니 까르곡 차가있다 까르곡세 다가상자 동호 까르곡 두마 아기 온터니 시니 설거마하서 오빠이케 연파이 어머니 세 곡두마 동이야 아이탄세 생 띠프라바사 힌자고 아이 딱 띠프라세 부문 띠프라래 놈체 찌케리자 건자고 어머니 저거 살만해 너이 저또 딱 어머니 송고선 खाइलाइ बेला अब न तब जे खाइका खाइनाय बर आरो सालायो आरो हिनलायो सिं आरो दे भारि र मन आरो दे तय फाइ मन अब न सेरस्ता मा खाइलायनि कले आखाय आंलाय जे सामानि साजाका आं तिनी ताखौ पत्रने आसो खांते आं तिनी नन बसाव बुथ कमिटि नंतिबि किसा कक साबाय बेसे जों सालाया तिनी जों कप सालायबानो इनका बुथ कमिटि जों दा विलेज निफ्रायते विधान सभा जरा बुथ कमिटि न दंना इनका बनो जों बुथ कमिटि न बाहाय बायके खालिनाय बायके सामतांनाय बनकतेबि जों तिनी आसौ लायो इनका तिनी बुथ कमिटि वा बोरेराव 7 जना तेसलाराव 14 जना मातकना इनका आरो जों ताबु सिलेक्ट खालिनाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि केसियार बोरै बेसलाबायखाय जों बुलै खालिनाय बुसां दा विलेज काउन्सिलनि बांगै दा विधान सभानि बांगै जों सामु खालि बांगै जों थानसायखे दा दिनावका सायखमाहाय जों तेबो मासो थानाय ते बरक माना तुलायनाय बायके दिनै सिंगल वार्ड जों मेम्बार नारलाय मानो